सिगांनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे आङो दिनै मोनसे माबा लादों, बेनो जाहैबाय जाथि बा हारिनि थाखाय नाङै नाङै मावै मावै मावनानै दिनैसिमबो केसाबो उइद्र' जायाखै, रावनाबो दिनैसिम जेलाव थानाय बिथांमोनहाबो दिनै उदां जायाखै। दा बिटिआर एकर्डनि मिनिङा मामोन? दिनै बिटिआर एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। दा लोगोसे दिनै गुवाहाटियाव एनआइए नांनानै थानाय साफ्रोमबो एनडिएफबिखौ दिनै क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे दिनै नोंथांमोनहा मा नुनो मोनखो? दिनै सोरनिबा मेगनाव मोदै, सोरनिबा खुगायाव खुदै, गासिबो दुखु दाहानि गेजेरजों दिनै न'खरनि फेमिलिफोरा दिनै बिथांमोनखौ नायफैदों। नायफैदोंब्लाबो सोरबा बायदिना फेमिलि गैला, सोरबा बायदिना बिमा बिफा गैला, बेस्राफोर आलाय सिलाय जालांजोब्बाय। दिनै जाथिनि हारिनि मावनानै बेबायदि खस्थ' मोनबाय, बेबायदि खस्थ' लानांबाय। दा बेखौनो दिनै गुबुनासो जागासिनो दङ। दिनै एनडिएफबिया दिनैसिम केसनि जेंनानिफ्राय लानानै जेलाव थानाय जेंनानिफ्राय लानानै गासिबो मोनसेबो सरकारा मावफुंनानै होआखै। दा बे हिसाबै जोङो सरखारनिसिम खावलायहरो, जेनाखि एनडिएफबि बिथांमोननि लोगोफोरनि बिथांमोननि जानानै आङो बेखौनो खावलायहरगोन आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दिनै हारि एबा जाथि एबा गावनि हारिखौ जोथोनाव लाखिनो बा गावनि हारिनि थाखाय थै मोदोम जिउ बावनानै बिथांमोनहा खस्थ' मोननाय, गावनि बेक्तिगत' हिसाबै बेयो खस्थ' मोननाय नङा। बेखायनो आङो बयखौबो खावलायहरगोन, साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जेसेबां हायो एसेबां आनान गसाइनाव बा इसोरनाव बयबो बिनानै बिथांमोननि जेनाखि जेलाव थानानै दिनैसिम गवाखै, बेखौ थाबैनो इसोरनि अन्नायनि गेजेरजों थाबै उदां जाबोयो आरो उदां जानायजों लोगोसे गावनि बिसि फिसा बा गावनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोरजों मिनि खुसियै थालायफैनो हायो। दिनै आङो बेखौनो फोरमायबावगोन, मोनसे सान्थि फैदों, सान्थि फैदों होननानै बुंदों। दिनै मानि थाखाय सान्थि आरो सोरनि थाखाय सान्थि, सोरनि थाखाय एग्रिमेन्ट, सोरनि थाखाय एकर्डमोन? दिनै बिथांमोनहा जायफोरा सरखार सालायदों बिथांमोननिल' सान्थि जानानै दङ। दिनै गुबुननि थाखाय जेबो सान्थि गैया, गुबुना असान्थि। दिनै मेगनाव मोदै, खुगायाव खुदै लानाङो। दिनै केसनिफ्राय लानानै ओरैबायदि, जानाय लोंनायनिफ्राय लानानै ओरैबायदि खस्थ'आव दङ। सोरबाया फाग्ला जाबाय, सोरबाया खर' गाज्रि जाबाय, सोरबाया थैलांबाय। बे सिस्टेमाव माने आलाय सिलायै एनडिएफबिखौ दिनै गोदाव सोराव खालामनानै दोननाया बे अयनाय जादों सार। आं बेखौ नोंथांनिसिम खावलायहरगोन, थाबैनो बख'नो हायोबा बख'।